सफैनो हाबाय मानगोनां रायजो राजा नोंथां गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दाजेननायनिफ्राय 2015 मायथाइनि जानिखि सनाव जोङो गवालपारा जिल्ला हिसाबै धोबथारा हालामाव दाजानाय जादोंमोन आरो बे दाजानायनिफ्रायनो गवालपारा जिल्ला हिसाबै जोङो खेबनै बोसोरारि जथुम्मा खुंनो हाबाय आरो बे खेबा जाबाय जोंनि बोसोरारि जथुम्मा हिसाबै नैथि खेब आरो बेनि नैथि खेबनि जानिखि थांखि गुबै थांखियानो जादों बिटिसि सुक्तिनि सिगां बिएसि सुक्ति जालांदोंमोन आरो बे मोननै सुक्ति जानायनि उनावबो जोंनि दक्षिण पार बा आउट अफ बिटिसि बा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय जेबो पलिटिकेल फिउचार एरेन्जमेन्ट जायाखैमोन आरो बिनि थाखायनो जोंनि गवालपारा जिल्लायाबो खौसेथि बर' सुबुं आफादजों दानानै खौसेथि बर' सुबुं आफाद दानानै जोङो बर' अट'नमास काउन्सिलनि थाखाय जों सोमावसारनायनि थांखि लाबोदोंमोन आरो बे थांखि लेखायै जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो गोख्रों जायनाखि बिटिआर सुक्तियाव 2027 मायथाइनि 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जानिखि सुक्ति बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियाव 5.1 क्लसनि जानिखि BKWC बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानिखि सोरजिनाय बे सोरजिनायनि जानिखि दफाफोर बे दफाफोरा जेन गोख्रोङैनो खौसेथि बर' सुबुं हिसाबै जों मावफुंनानै जों जोंनि पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ जों गोख्रों बानायनो हायो बे थांखिखौ लानानैनो दिनैनि बे साननैनि हाबाफारि लानानै जानिखि बोसोरारि जथुम्मा खुंदों बेनि गुबै थांखिया जों बेनो जों खौसेथि बर' सुबुं आफाद मिरु आफादजों अरायसम गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा नांफानानै थागोन आरो जोङो माहारिनि थाखाय अराय जुजिनानै जोंनि मोनथायखौ जों सरकारनिसिम दाबि खालामनानै जों आरजिनानै लागोन बा जोङो मोननो जों सेस्था खालामगोन।